हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनैहाय आं मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन बे टपिकआनो जाहैबाय बिटिसिनि दैट मिन्स बिटिआरनि डेपुटि चिफ मिस्टार गबिन्द चन्द्र बिथांनि सायाव आं फंनैसो खोथा बुंनो सानदों। बिथाङा गोदोनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लानानै हाग्रा बंग्रा थायै थायै बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बिसिबां खामानि मावबोदोंमोन, नाथाय बिथाङा दिनैहाय मानो बेबायदि खोथा बुंनांगौ? एक्स एनडिपिफोरनि जेसेबां किडार्सफोर दं, जेसेबां मेम्बारफोर दं, बिथांमोना 4 लाखनि थाखायसो बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामदों नामा? गबिन्द चन्द्र नोंथाङा जुदि 4 लाखनि थाखाय खालामदोंब्ला नोंथाङा नोंनि खोथा बियो, खिन्थु बिथांमोना 4 लाखनि थाखाय खालामाखै होननानै ससियेल मिडियाआव बुंदों, नोंथांखौ क्रिटिसाइज खालामदों। जुदि नोंथाङा 4 लाखनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंब्ला 4 लाखखौ नों ला, बिटिसिनि डेपुटि चिफखौ हगारनानै नोंथाङा जुदि 4 लाखनि जुदि फाग्ला जामारदोंब्ला होमबा जोंनि सापर्ट बर' हारि आरो जेसेबां बर' हारिनि जेसेबां लेखा गोरों जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ लानानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया दिनै नोंथाङा बिटिसिनि डेपुटि चिफ जानानै बेबायदि बुंनो नोंनाव ब्रेनाव मेलेम गैया नामा, गिहि गैया नामा? नोंथां गबिन्द चन्द्र बसुमतारी लाजिनांगौ नोङो गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंथाङा बेबायदि खोथा बुंनो ससियेल मिडियाआव। 4 लाखनि थाखाय दावहा नाङाखैब्ला नोंथांमोना मानि थाखायथ' दावहा नांदों होननानै नोङो बुंदों। आरो नोंथांजों थाफाग्रा जाखिनि नोंथांनि ओंखाम खुरनानै होग्रा बेग बाग्रा बिथांमोनानो दिनै नोंखौ रागा जोंदों, जायनि जाहोनाव नोङो एनडिपिफोरखौ नोङो एक्स एनडिपिफोरखौ दिनैहाय लाजि फोनांबाय, जोबथा लाजि फोनांबाय नोङो। आरो बर' हारिनि मान सन्मानखौबो जाबाय। मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा दिनै डेपुटिनि चिफ जानानै गावखौनो राजा फुरा आंसो आं बायदि मोननानै दिनै नोंथाङा बेबायदि खोथाखौ बुंदों। नोंथांनाव मेन्टेल पावार दंना गैया बेबायदि खोथा बुंनो? रिहेबिलिटेसनखौ होबाय नोंथाङा बेबायदि खोथा बुंनो नाङामोन। 4 लाखनि थाखाय नाङाखैब्ला मानोथो नांदों होननानै बुंदों। मा सिगां समनिफ्राय जुदि नोंसोरो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोबाय थादों, बै समाव फैदो जों 4 लाख होनोसै उमुक ओरैबायदि होनोसै होनबा नोंसोरो मा फैगौमोन नामा? होमबा बे टाइमाव नोंथाङा मानो फैयाखै? दिनै नोंथाङा बिटिसिनि डेपुटि चिफ, बिटिआरनि डेपुटि चिफ जानानै नोंथाङा दिनैहाय पावाराव फैनानै सासे बिबान गोनां मानसि जानानै नोंथाङा दिनै मानो ससियेल मिडियाआव बेफोरबायदि खोथाखौ बुंनांगौ? लाजिनांगौ। बर' हारिखौ थगायनानै आरो दिनैबो नोंथांजों थाफाग्रा, नोंथांजों खिनाय मानि दै रोगाना होग्रा बिथांमोन सापर्टारफोर केडार्सफोरखौबो एनडिपिफोरखौबो नोंथाङा दिनैहाय लाजि फोनांबाय। जोबथा आरो बिनिफ्राय देरसिन गोरोन्थि खोथा गैला। गबिन्द बसुमतारी नोंथाङा जेसेबां बोसोर 34 years लं वी हेभ बीन फाइटिं फर द बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै नोंथांमोना बुंदोंमोन आरो रन्जन दैमारियाबो बुंदोंमोन। नाथाय रन्जन दैमारियाबो जुदि बेबायदि 4 लाखनि थाखायसो जोङो नांदों होननानै बुंनो हायोमोन ना सिगाङाव, बिथाङा मानो बुङाखै? नोंनाव जुदि बर' हारिनि ब्लाड दंब्ला नोङो सासे एनडिपिनि माने बिबान गोनां सासे मावथिमोन, नोङो आफादनि सासे दैदेनगिरि। दिनै नोंथाङा डेपुटि चिफ जानानै नोंनि केडार्सफोर आरो नोंनि जाखिनि मेम्बार्सफोर बिथांमोनखौ नोंथाङा मानो दिनै 4 लाखनि थाखायसो बड'लेण्ड नोंसोर मुभमेन्ट खालामदों होननानै बुंनांगौ? बेसेन गैया नामा बिथांमोननि जिउआ? हाग्रा बंग्रा मेरिगल्ड पाकेटसे जानानै दावहा नांबोदों, दै बथलसे लोंनानै सिंग्रा थरसे जानानै बिथांमोना गावसिनि दैखौ गावसिनि जिउखौ लाइफखौ दैदेनबोदों। हाग्रा बंग्रा लेवार अरजानाय अखा बांखाखौ नेवसिनानै बिथांमोना 34 years लं बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थादों। बिथांमोनहा जुदि 4 लाखनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोनब्ला बिथांमोना बै टाइमावनो फैनानै 4 लाखखौ लानानै गावगाबाव सेटेलमेन्ट जानो हायोमोन ना। होमबा नोंथाङा चान्स मोनैखायसो हाग्रायाव थाबाय थादों। माने आं जेब्ला बिटिसिनि डेपुटि चिफ जागोन अब्लासो आङो थांगोन ओरैबायदि हेनथेन बेफोरबायदि नोंथांनाव साननाय दंखायोमोन खोमा, केलकुलेसन खालामखादोंमोन खोमा नोंथाङा ना? जायनि जाहोनाव बर' हारिफोरखौ जोबथा फानबाय। आरो नोंथाङा 4 बोसोराव मा मावदो? जेबो गुन्दै गैला। गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंथाङा दिनै मानो बेबायदि थगायनांगौ? मानो बिदि खोथा बुंनांगौ ससियेल मिडियाआव? बर' हारिखौबो फानबाय आरो नोंनि जाखिनि मेम्बार एक्स एनडिपिफोर बिसोरनि मान सन्मानखौबो नोङो फानबाय। नोंबो सासे इउ आर वान अफ द मस्ट जोलैनि हांगार। नोंबो
फैबाय थानाय समाव जोलैनि हांगार होननानै बयनिबो खुगायाव ओंखारसिगोन गबिन्द चन्द्र बसुमतारी जायनि जाहोनाव नोंथांखौ दिनै नोंथांनि मावथिफ्रानो वार्कार्सफ्रानो नोंथांनि मेम्बार्सफ्रानो नोंथांखौ दिनै ससियेल मिडियायाव क्रिटिसाइज खालामदों नोंथांनि सायाव दुखु फोरमायदों मानो होननानै बुङोब्ला 4 लाखनि थाखाय बिथांमोना नाङाखै होननानै बुंदों 4 लाखनि थाखाय नांदोंमोनब्ला जोङो मानो इसिबां गोबाव 34 इयार्स लं जोङो मानो मुभमेन्ट खालामनो गोनांथि दंमोन थाखा फैसानि जोङो जेबो मुभमेन्ट खालामाखै नोंथाङा दिनै सासे बिटिसिनि पावार गोनां डेपुटि चिफ सासे दैदेनगिरि जानानै बेबायदि खोथा बुंनाया नोंथांना गाज्रि जादों आरो मोनसे खोथा आं बुंनो लुगैबावदों गबिन्द नोंथाङा जुदि बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जुदि इसिबां खस्थ' खालामबोदोंमोनब्ला नोंथाङा दिनै बिटिआरनि डेपुटि चिफ जानानै नोंथाङा दिनै मानो बेबायदि 4 लाखनि थाखायसो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदों नांदों 4 लाखनि थाखायसो मानो बिदि खोथा बुंनांगौ नोंथां होमबा नोंथाङा मा बर' हारिनि जेबो मावनांगौ खामानि गैयामोन नामा बिदि खोथा बुंनो माव जेसेबां हायो बर' हारिनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि माव जाहो लोङो हो नोंथाङा मा गावजों गावल'सो खोथा ससियेल मिडियायाव बुंलायनो हायो एक्स एनडिपिफोरनि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय एसे एक्सटेनसन खालामनो बारायनानै हो गभार्नमेन्ट अफ आसाम गभार्नमेन्ट अफ इन्डियाजों रायलाय रिहेबिलिटेसनखौ बारायनानै हो बिथांमोना जाहाथे एसे न' बां लुनानै गावसिनि लाइफखौ दैदेनलांनो हायो सेटेलमेन्ट खालामनो हायो बे 4 लाखजों बिथांमोना मा दोरखारमोन हाग्राबारियाव लेवार मेडिकेल बिस्कुट दै बथलसे लोंनानै बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनांगौनि मा गोनांथि दंमोन नोंथांनि खिखौ हुगारनानै होनो नोंथांनि दै रोगाना होनो बिसोरना मा दोरखार दंमोन होनबा मा मिनिं थाखो बियो ओंथि गैयै बाथ्रा बियो गबिन्द बसुमतारी नोंथाङा लाजिनांगौ नोंथांजों थाफानानै बे जेसेबां गथ' सेंग्राफोर लाइमोनफोर दं नोंथांनि खिनाय हासुनाय जि हेन टेन मेरिगल्ड बिस्कुट नोंथांनो जाहोनाय मानाय हेन टेन ओंखाम खुरनानै होनाय नोंथांनि दुगैनाय दैफोरखौ लायनानै बिथांमोना नोंनो जगार खालामना होदोंमोन नोंखौ अनदोंमोन सासे दैदेनगिरि हिसाबै नोंथांखौ रिसपेक्ट होदोंमोन नाथाय नोङो दिनै बिटिआरनि चिफ जानानै दिनैहाय नोङो गावनि केडार्सफोरखौ गावनि मेम्बारफोरखौ अननो रोङिया अननाय होनो रोङिया रेसपेक्ट होनो रोङिया लाजिथाव बाथ्रा आरो बिनिफ्राय मुर्खु गियान जेबो गैला नोंथां गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंथाङा लाजिनांगौ दिनैहाय पावाराव थानानै नोंथाङा एसेबाबो गावनि माने मेलेमखौ बाहायनानै खामानि मावनांगौमोन नोंथांनाव जेबो मेन्टेल स्ट्रेंथ गैया नामा मानो नोंथाङा बेबायदि ससियेल मिडियायाव खोथा बुंनांगौ नों सिरि थामोन ना बुंनो नाङामोन ना नोङो होआबा होआ मानो दिनै रिउमा जाखो नोंथांनि बेकग्राउन्डआबो गाज्रि जाबोबाय होमबा नोंथांखौ इसिबां अननानै जोंनो परिबर्तन नांगौ बड'लेण्ड नांगौ होननायावसो नोंथांखौ सापर्ट खालामदों गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंथाङा दिनै देरहाखांनानै बिदि बुंबा जानाय नङा गोदाव सोराव ससियेल मिडियायाव बिदि बुंबा जानाय नङा जायनि जाहोनाव नोंथांखौ बड'लेण्डनि थाखायसो नोंथांखौ सापर्ट खालामदोंमोन नोंथांनि बे 4 लाखनि थाखायसो जों सापर्ट खालामाखै आरो जोंबो बर' रायजो राजाफ्राबो बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखायसो जोङो सापर्ट खालामदोंमोन नाथाय नोंथांमोननि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया बेनो दिनै प्रुफ जाफेरबाय फाइनालि नोंथांमोना बुंदोंमोन न' बड'लेण्ड न' रेस्ट जों मुभमेन्ट खालामबाय थागोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना जोङो मुभमेन्ट खालामबाय थागोन बेफोरबायदि खोथाखौ नोंथांमोना बुंबाय थादोंमोन दिनैहाय नोंथांमोना बुंनाय खोथाया दिनै प्रुफ जाफैबायना हिस्टरि रिपिट इटसेल्फ होननाय खोथाया जाफैफिनबाय लाजिया नामा नोंसोरो बेसेबां थगाय बर' हारिफोरखौ लानानै नोंसोर मा दोरखार दङ 34 इयार्स लं बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो माखासे बर' फिसाफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ गारबोबाय सोरबा सिलाइनि गुलियाव थैबाय सोरबा गावथार जाबाय सोरबा रानथाब खुथाब हाग्रा बारियाव थैबोबाय मेरिगल्ड बिस्कुट जाबोबाय दै बथलसे लोंबोबाय जिउखौ खुंबोबाय दिनै जायफ्रा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय गावनि बेसेन गोसा थैखौ गारनानै बावसोमबोबाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामबाय बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय होमबा बै बिथांमोना माबा दोरखार दंमोन नामा हाग्रा बारियाव मेरिगल्ड बिस्कुट लेवार अरजालायनानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो माबा दोरखार दंमोन नामा 4 लाखनि थाखाय जुदि बिथांमोना दावहा नांदोंमोनब्ला सिगाङावनो 4 लाख थाखा लानानै माथो गाव गावबागाव सेटेलमेन्ट खालामनो हायोमोन नोंथांजों थानांगौनि दरखार गैयामोन ना हाग्रा बारियाव नोंथांजों थाफानानै बेबायदि नोंथांनि ओंखाम रोगानाय हाग्रा बारियाव जि रोगाना होनाय बा माबा मोनसे हेन टेन नोंथांजों थाफानांगौनि मा दोरखार दंमोन बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखायसो बयबो नोंखौ सापर्ट खालामदोंमोन नोंथांजों थांफादोंमोन बुजिबाय गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंथाङा मिस्टेक जादों आरो बिदि दाबुं लाजिनांथाव बाथ्रा आरो बर' हारिखौ नोंबो फानबावबाय नोंनि जाखिनि मावथि बिथांमोन दं वार्कार्सफोर दं एक्स एनडिपिफोर बिथांमोनखौबो नोङो जोबथा फानबाय ओरैबायदि रिमार्कआ लाजि फोनांबाय नोङो गाज्रि खालामबाय आरो जायफोर बिथांमोना भिडिअखौ नायनानै मटिभेट जादों उइलिंनेस जादों भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नाय अब्ला बुजिगोन मा टपिक्सनि सायाव लोगोफोर बुजिबाय आरो जायफोर बिथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोना दा नाय डिसलाइक हो कमेन्टबो दाहो आरो साबस्क्राइबबो दा खालाम
जायफ्रा नायनानै मोजां मोनदों लाइक हो कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम प्रेस आइकनखौबो क्लिक खालामनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना गोदान गोदान आपडेट्स मोननो हायो एनिवे गाइस थेंक इउ दिनैनि भिडिअ बावनो जोब्बाय आरो नेक्स्ट टाइमाव लोगो मोनबावगोन